गाज्रि जाबाय लोगोफोर आंना मा खालामबावनांगौ आङो नै लामा ससेयाव आंनि गोसो गोरबोजों स' आं दा दंफैयो गुवाहाटीयावहाय आरोना मैया फैदों आं गुवाहाटीयाव ओमफ्रायहाय आं दा थांनो रेडि जादों नै नोंथांमोननिबो गासिबो फेभरेट जायगा शिलंआवहाय दा नोंथांमोननि फेभरेट जायगा नंगौना नङा मिन्थिला जायगाया होनबाय आरोना आङो खिन्थु आंनि फेभरेट जायगा आरोना गुसु थान्दा नालाय बिराद मोजां मोनो दा नोंथांमोनहाबो मोजां मोनखागोन खोमा ओमफ्रायहाय दा नै आङो दाख्लैसो आङो जेकेट बायदोंमोन ना राइडिं जेकेट नै दिनैसो फार्स्ट टाइम नै गानदों आरोना लोगोफोर गाननानै बिदि राइड खालामनो थांनो ओंखारलांनो नागिरदों बायहेरायाव दा गावखौनो बिराद गिदिर राइडार बिदि सानलायलायदों आरोना नै बिदि जेकेट गाननानै ओमफ्रायहाय दा माने सोरबा सोरबा बिदिनो लामाजों मालाबा लामायाव लोगो मोनो नाखि बेबायदिनो राइडार्सफोरा ज' बिदि राइड खालामनो थाङो बेबायदि नुबा बिराद मोजां मोनो आरोना दा गावखौ गाव बेबायदि मोनलायलायदों आरोना ओमफ्रायहाय दा आङो फुरा नै ओंखारखाबाय आरोना रेडि जाखाबाय दा आङो फुल लुक्सखौ आं देखायगासिनो लोगोफोर नै आयना गोलाव टिं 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 नै व्हाइट कालारनि टप गानदों ओमफ्राय बेनि उनाव नै ब्लेक पेन्ट ब्लेक बुट्स दा माबायदि नुदों आं बिराद मोजां नुदों आरोना गावखौनो गाव सुन्दुरिनो दा नोंथांमोनहा माबायदि नुदों एसे कमेन्ट खालामनानै खोन्थाहरदो माने बयनिबो मेगन नोजोरा आलदा आलदा जायोथ' स' ओमफ्रायहाय आङो दिनैसो बेसेबा गोबावनि उनाव मट'ब्लग भिडिअ लाबोनो नागिरदों नोंथांमोनहा सोर सोर नेनानै दंमोन एसे कमेन्ट खालामनानै खोन्थाहरबानो जाबाय माने गोबां खामानि थायो न'आव थाबा बेबायदि ओंखायनो कन्टिनिउ भिडिअ लाबोनो हाया आरोना सानोखि एबारनिफ्राय आं कन्टिनिउ भिडिअ लाबोगोन खिन्थु साननाय मथे जाया आरोना दा थांनो ओंखारदिनि लोगोफोर बिराद लेट जाबाय आङो माने 7थासोआवनो थांनो होन्दोंमोन आं ओमफ्राय खिन्थु जायासै आरोना 9थासो जाबाय खोमा दा टाइमा ओमफ्रायहाय दा आङो शिलं सहैगोरनि मा जायगायाव थांनाय जायो बेबायदि सानथ'वाखै आरोना आङो शिलं सहैगोरसै बेनि उनाव नायसै माहाय बेरायनाय जायो दा आं बिदिखौ स्टार्ट खालामसै आरो नोंथांमोनहाबो आंजों लोगोआव फैबाय थादो शिलंसिम थ' लेट्स स्टार्ट आ भिडिअ वेलकाम टु मट'ब्लग माखासे हारि मट'गन गथ'फोरखौ मावरिया मोजां थांनानै मोजां सफैफिनदों दा जोङो मेघालया हाबबाय लोगोफोर मेघालया माने जों माने आं आरो नोंसोरखौ लानानै बुंदों आरोना जों होननानै ओमफ्राय दा भिउखौ नायदो लोगोफोर बिराद मोजां नुदोंना नै बिउटिफुलनो नायसाय बिराद मोजां नुदों ओमफ्रायहाय नै लोगोफोर बै राइट साइडनिथिंजायनि लामाया बानायगासिनो आरोना ओंखायनो नैबे मोनसे लामाजोंल' थांलाय फैलाय खालामदों आरोना जों जे लामाजों थांगासिनो बेजोंबो ओरैजाय फैनायखौ हगारदों आरोना बैथिं माने बानायगासिनो दा फैफाबाय थादोल' लोगोफोर शिलं नायनो नोंथांमोनहाबो आंजों लोगोआव लोगोफोर आङो ग्ल'भ्स गानाखैमोन आरोना ओमफ्राय नै दासो गानदों आङो ओरैनो नै गोसोमखा आखाइया आरो सान्दुं खामनानै गोसोम जाबावगोन आरो ओंखायनो गाननानै लासै एसे रिलेक्स खालामनानै लाबाय लोगोफोर दा थांफिननोसै आरोना नै लोगोफोर दासो सिदा लामा मोननानै मोजां मोनलायलायबाय आरोना आङो माने नङाबाथ' गुवाहाटी हाबजेननाय ओमफ्राय गेदा गेदिमोन आरोना लामाया ओमफ्राय दासो नैबे लामा ससेया सिदा आरोना बिराद मोजां नुदों ओमफ्रायहाय लामा सिदाजों ओमफ्राय साइडनि बिफांजों माजों ओमफ्राय अख्रांजों बिराद मोजां नुदों दा थांगासिनोल' आरोना लोगोफोर आङो थाव सोनानै सालायफिनबाय आरोना दा नै भिउआ नायदो लोगोफोर बिराद मोजां दा मोननो नागिरबाय उमियाम लेक मोनहैथारनोसै आरोना ओंखायनो माने गुसु थान्दा बांसिन मोन्दों आरोना लोगोफोर दा नै ससेल'थारसै ओरैजाय नै नुहुरहांबाय दा आङो एसे सिगाङाव थांसै आरोना लोगोफोर सिगाङाव माने पार्किं दङ बाइक दोनग्रा ओमफ्राय बाव बाइकखौ दोननानै आङो नोंथांमोननो ओरैजाय देखायनो फैफिनगोन आरोना नैबे लामाखौ बिराद मोजां नुयो दा दोनहैगोरनि आं बाइकखौ
दा आङो दङ उमियाम लेकआवहाय ओमफ्रायथ' आं सिगांहाय उमियाम लेकखौथ' देखायखादों माने 2 मान्थ सिगां फैदोंमोन ना दा नोंथांमोनहा नायाखैबा थांनानै नायबानो जाबाय बे भिडिअखौ ओरैजाय थाबाय उमियाम लेकआ गाहायाव बेबायदि ओमफ्रायहाय दैखौ देखायगासिनो आं लोगोफोर दं दैया बै फारसेथिंसो थाबाय आङो ओरैजाय फारसेथिंसो दं आरो गारि मटर थांलाय फैलाय मेरलाथार एलाय नायदो लोगोफोर नै दैया बिराद मोजां आंथ' सिगां बैयाव थादोंमोन बैयाव थानानैनो खेबदोंमोन आरो ना फटक लानाया बे नै बिराद गोलाव आरो ना बैथिं थाबोबाय ओमफ्राय नै बैथिं थाबो बेजोंनो हाबबोदों जोङो ओमफ्रायहाय बाइकखौहाय बै सिगाङाव दोनबाय ओरैजाय ओमफ्रायहाय दा दसे बेनो आरोना नायनानै लादो बाइक दोननाय जायगायाव आरोना पार्किंआव ओमफ्राय नै अख्राङा बिराद मोजां जादों दा नै मा जादों मिन्थिबायना माबा मा होनोमोनलाय बाइकआनो आंना प्रब्लेम जाबाय प्रब्लेम माने क्लाचआना बेयो माने रुंदों आरोना ओमफ्रायहाय बेखौथ' ओरै गोजौ मानखोबोनांगौ ना बाव मानखोबोनोनो हायाखै आरोना ओमफ्राय बे लामायाव सासे आदा लोगो मोनदोंमोन आं माने आदाखौनो होनबाय आङो सासे मानसि ओमफ्राय दा बेखौ बानायनो थिनदों आरोना आङो दा बियो बानायदों हारसिं फैबा मा प्रब्लेम जायो नै बिदि आरोना बाइकआनो गाज्रि जाबाय लोगोफोर आंना मा खालामबावनांगौ आङो नै लामा ससेयाव सफैनानै दा नैबे आदायासो बानायगासिनो आरोना माने रोङोनो माने क्लाचनि प्रब्लेम जादोंमोन आरोना नै खेवनानै मानानै बानायबाय आरो स' लोगोफोर आंना बाइकआ गाज्रि जाफैबाय आरोना लामायाव माने हाजो जायगाना मानफोनाय क्लाचनि प्रब्लेम जादों आरोना ओमफ्रायहाय दा नैबे आदाखौ लोगो मोनदों आं ओमफ्राय दा बियो बानायनानै एडजास्ट खालामनानै होगासिनो आरोना लोगोफोर आं नै दा सालायफिनबाय आरोना बानायनानै हरबाय बेयो माने क्लाचआ ओरैबायदि रुंबायमोन आरोना माने गोजौआव मानखोनोनो हालामोन आं सानदों मा जाखो बेबायदिबो जाबाय नालाय ओमफ्राय दा हाजो जायगानिफ्रायनो फैनाय नालाय दिनैसो फार्स्ट टाइम ओमफ्राय बेबायदि जाबाय आरोना ओमफ्रायहाय आं सानदों मा बे थब्ला थब्लि ओजोंबो जानो थाखायसो मानखोनो हायासै नामा बेबायदि सानदोंमोन आरोना ओमफ्राय प्रब्लेमा बे नङामोन प्रब्लेमा क्लाचनिमोन आरोना लोगोफोर बिदिनो 25 मिनिटसो देखायदों आरोना बिनिफ्राय मा जायो नुबाय माने ओंखायनो एसेबाबो रोंनांगौ आरोना स' लोगोफोर
लोगोफोर फाइनालि बेसेबा हावार्सनि उनावहाय आं सौफैबाय आरोना शिलंआवहाय बिराद टाइम लादों आंनो मानि थाखाय टाइम लादों आं नोंथांमोननो खोन्थागासिनो आरोना स्ट'रिखौ मा जाबोदों लामायाव ओमफ्रायहाय आं दासो आरामसे माने दुगैखां लोबखां फ्रेस जाखांबाय आरोना ओमफ्राय आं दा दंफैयो दादानि रुमावहाय फल' होननाय जायगायावहाय आरोना माने लामायाव मानि प्रब्लेम जादों आं नोंथांमोननो खोन्थागासिनो दहायथ' नोंथांमोनहा नुलांखाबाय क्लाच बानायना होनाय सासे दादाया आरो फैनानै मोनसे जायगायाव जाफैबावदों आरोना बे प्रब्लेमा ओमफ्रायहाय बेयाव आरो बानायफैबावबाय माबाय आरोना ओमफ्रायहाय बिनि उनाव आरो मोनसे जायगायाव गोलैफैथारदों माने आं गोलैयाखै आरोना बाइकआल' गोलैदों बे दादाया आं जा जायगायाव थाफैदों दादाया बे गावनि लकेसनखौ हरदोंमोन नालाय बे लकेसनखौ नायनो होननानै आं थाथ'दोंमोन आरोना ओमफ्रायहाय लामायाथ' प्लेन नङाना बिदिनो गोजौ गाहाय बाव स्टेन्डआ माने मोजां जायाखैमोन आरोना ओमफ्राय बाव स्टेन्ड मोजां जायैयाव ओरैजाय साइडजोंहाय लेफ्ट साइडजोंहाय गोलैदों ओमफ्राय बाव क्लाचा बायथारबाय आरोना लोगोफोर ओमफ्रायहाय आं बेखौ भिडिअ लानाय जायासै माने हांगा दावरा बेबायदि जाबायना हारसिंबो ओंखायनो बिदि भिडिअ लानाय जायासै आरोना लोगोफोर बेखौ ओमफ्राय नाय दासो आं दुगैखांदोंना बिराद गुसु दैयाबो बिराद गुसुना बिराद गोजांबाय आं लोगोफोर ओमफ्राय आं दा नोंथांमोननो देखायनो नागिरदों भिउखौ आरोना नाय भिउआ बिराद मोजां माने हाजोनि सायाव न' बिल्डिं आरोना नै ओइथिंजायबो नुहुरदोंना गासिबो बियो बिल्डिं गोजा आयौ खखाबा मावजोबलायबाय आंना ओमफ्राय नै ओरैजाय टेरेस आरोना बेजोंहाय ओरैजाय नै टेरेस सायाव नै बेबायदि आरोना नै ओरैबायदि गुसुनानै बार बारगासिनो दहाय आं सौफैबा बारा माने बिदि बार बाराखैमोन आरोना ओमफ्राय नै दा मोनासिनबायबो ना माने मोनालांसिगोन नालाय बाराबो बांसिन बारबाय आरोना आङो बिदिनो गुवाहाटीनिफ्राय 10थासो ओंखारबोदोंमोन आरोना ओमफ्रायहाय बाव सौफैनो टाइम लादों बेसेबा गोबाव आङो बाव सौफैदों बिदिनो 3थासोआवसो सौफैदों खोमा लोगोफोर होमबा बेसेबां टाइम लाखो साननानै 10, 11, 12, 1, 2, 3 5 घन्टा लाबाय आरोना ओमफ्राय 5 घन्टा बेबायदि लामायानो नङा आङो बै माबासिमाव उमियाम लेकसिमाव दसेनो सौफैदोंमोन ओमफ्राय प्रब्लेमा बेनि उनावसो जादों आरोना लोगोफोर ओमफ्रायहाय दा आङो दिनैथ' आं जेरावबो थांनाय जाखानाय नंला माने मोनाबायबो नालाय बहायथो थांबावनो आरो ओंखायनो आङो गाबोन आरामसे बेरायसै आरोना दिनै आरामसे रेस्ट लानोसै गाबोन आरामसे बेरायसै दा आङो दिनैनि भिडिअखौ बावनो दोनदोंसै मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट एन्ड शेयार खालामदो आरो चेनेलाव गोदानसोबा साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय दा नेक्स्ट भिडिअआ लोगो मोनसिगोन बाय बाय